Oh my god. माथो असाइस जाथारबायलै। आसोला सिखारदोंना सिखाराखैब्रा बिलाय मैयाना बारा जादों खोमा। नै आसोला माथो बेयावनो दं। मा आदा हाला नामा दिनैलाय माथो दुरबल जाथारखो। दिनैलाय सोरनावथ' दं जाखोब्रा खबर लादोलाय। गैयालै दिनै रावनावबो माबा हादान फारायावसो थबगांनि फिसाला बुदरनि निमिन्थ्र जानो लिंहरला बायदों। थैस बावलाय बोरै थांलाबायनोब्रा थाखा गैया फैसा गैयालाय माजों जाहैनो। गामियावनोबा हाबा नायै हाबासो जायो आं। मानसि होंगो दोंगोआव मानसि गेसेङावबाथाय मेगननि नोजोरा थाब गोलैजाहैयोब्रा। आरो हिन्जाव गोदानजों सिख्लाफोर थाफाबाथ' दुगाजोंनो दोसो जाफ्लांबावगोन। बावनो नामनो आन्था होबोनो सानबाबो बुरजासो होबोफ्लांलायलाङो दुगा दुसिजोंनो। ओंखायनो बाथारबाय आं हाबा होनबाथाय। बेनिखायनो ओंखाम गोरलैयानो थिग थाखाबो होनाङा फैसाबो होनाङा। जागासिनो जा लोंगासिनो लों उनाव बारा जाबाथ' गान खनलायबावदोसो। थोस मैयानिखौ बिराद लाजिखांदोलां। दहायसो दोरफो दोरफो गोसोखांफिनदां। न' खाथिनि मानसिफ्रा खम बायदिसिना सोंथारबाय बियो लासिं सिंनो। जोंफोरखौ नायदोब्रा लोंबालाय माथो जायोब्रा जाथारै जाथायाबो जायो। जोंफोरखौ नायदो आंथ' गरदसेबो लोङा होननानैसो थांदोंमोनब्रा बोरै बोरै लोंफ्लांखो। बे गलायानोलै बे थाबाथाय असान्थि मोनखायो आङो। ओइ मोनदाव ए दासो गोसोखांदां मैयानि गोजों दोननाया। दालाय नोंनो लानो होनाया गाबोन लोंनो होननानै दोनखुमानो थिननाया। बबाव दालाय मैया लोंजोबनायालाय माथो जाखो। थोद दालाय गला बिबाय थानायाव नोंनोसो खोमानो होनाया माथो। जौआनो जाखाला रावआनो फुथिखाला बिनि खि होजाबावोलै। लोंबाथाय खालि हेबनायल'। ए नङाबा माथो दासो गोसोआव फैबाय आङो। दङ बिफां मुरा सेरावनो दङ। थौ लायदिनि थौ खर' सानाया खारो खोमा। थौ लायनांगौ थौ। थोद दा थाबावगोन बे मालाय सिथ्ला सिबनायाव नुसनबाय बियो। दङ आं गोथौआवसो एब्रेखादों। थौ थांनायाथ' थांजागौमोनलै मैयाखौनो बिराद लाजिदोंब्रा आङो। माखौब्रा आदा। जायाफ्रामा एबारना खनगोन बिग्राय ब्रह्म होनलायबावनायसो। मोजां जाथारगोन बे लासिं सिंनो। जेबो नङालै र' आइडिया बारा बथन सियार टेबोल हैनो होननानै थांफ्लासैब्रा। थौ माबा मोनसे जागोन बियो। थोस आंनिल' सिगाङालै। मानोब्रा थौ आं दं थौ। थौ होमबा। जेबो नङा फै आं दं। लाजिलायलाङोब्रा आङो मैयानिखौनो। आनै हाब दाबो सिखारा नामाब्रा।
मैया लेंहरनायखाय जोंहा फैबाय। हाब नोंसोरखौ सोर एफा फुङाव लेंहरलाबायखो आरो मानो लेंहरनांगौ जाखो? बेलाय आं जेखौनो सानदोंमोन बेखौनो बुंमारबाय नोङो। बेलाय बे आमायानो लेंहरदों बावबाय आरो। आंलाय माला लेंहरलायखोब्रा नोंसोरखौलाय? थोद जौ लोंनानै बावजोब्बायलै नोंसोरो। बारहोदो बेफोरखौ। बेलाय बेफोरखौलाय सोरथो हैनांगौ? बेफोरखौनो हैनो फैबायना जोङो। ना दिनैबो सानसे लाखिबावनानै लेट फानहैसै। ओरैनोबा मालिकआ जिखिथा खिनायखौनो उनथिं फैसा खुस्रा गदों साननानै नाहरफिनग्रासो थाल मोनाखै नोंसोर। दे होमबालाय माबार जाबस्रांदो आंबो सिबस्रांसै नामा? र' आनै र' सिबथ'नाङा। बिराद खोथा हाबसंनानै दङ। जों जाबस्रांग्रोजोबनि बेनि उनाव फारि फारि सिबलांबाय था। दे आवसावफोर माबा थिखोदो बिसोरखौ होबाथाय हाथारलाहां। Yes, correct. This is called good auntie. ओइ आदा थांथ' गावबागाव डिउटियाव मुखुब जाथ'। थांथ' फाग्ला। सानजाजों दोना ना साहाजों दोनामोन जाखो आंलाय? ना मोनायावसो बादामालिया बोखोबाय? ए होननै जाबायलै सालाखे। गुड खाफाल गोनांलै। आयै सना लोखिनि बिदै जिउनि खावसे। दा सोरबासो नुगोनलै। फाग्ला मोनदोंना मोनाखै जाखोब्रा? ओइ आसोल मोनदोंना मोनाखैब्रा? मा लाबोरो? मिल गया, मिशन सक्सेसफुल हो गया। इधर देखो इधर। देखो इधर देखो। ओइ फंबाय मोनामफुंजोब्बाय। मालाय जानायखौ बोरै थिखोबावनोब्रा? र' सिथाथ' जाम्बा। नै आंना देरसिनबाबो जाम्बासो होनलायलांबायलै आदा। गाज्रिथारमोन। थोद मारैबायथालै नोङो जाम्बा ओंखारनानै आरो अफायलाय जाम्बा होनोलायनो। आनै माथो आदाया सियारखौ हैजोबासो होनदोंब्रा। फोजाहरलाय आदा बाजैखौ। फोजाहर नोंहा आं हले फोजाहराहाय रायजाबायनो। ओइ आदा मा जाफैलायखो होमबा बिसोरो? दिस्टार्ब मोनायाव एथ' मेगन मोदै खालामबाय। ओइ बाजै सिखारथ'। दुरबल जायो। हामा बांद्राय एफाराब गोबाव उन्दुनो। सिखारथ' सानजौलायलांबाय। ओइ फंबाय दर बुहैदोलै। सिखारलाबो सियार टेबोल जाबनो फैदों हनै मोनदावमोनहा। बाजै सिखारथ'। नै जों बेरेफुंजानि लांनो फैखाबाय। खोनादोंना खोनायाखै जाखोब्रा बाजै? नै नायहरखुमानोसैसो बाराबा। सिखारथ' सानजौलायलांबाय। ओइ जावलियाफोर दानो लाङा, दा बेलासियाव लांगोन। हिसाब खालामग्रोनांगौ सियारा। हामथारबायलै सालाखे बाखादोंमोन फान्थाफ्रा। थ' थांसै। हामथारबायलै गथारबाय। फैदोलै माबार। खोनाबाय आनै? आरो जोंहा दा फैबावदोलाय डाबलनो। जानायालाय जाबायमोन ना। 9था जाबायमोन नै सिखारजासिगौमोन। बाजारावबो चावमिन परथा मोनजालायनाय समाय जाबायमोन दा नै। दा मोना जाबावबाय 8थायाव मोनजायो।
बाबा नै खामानियाथ' दा जाखाला नालाय जों दा जाखां लोंखां मावफैफिनसै। जोंनो साहा लोंनो एसे हरग्रोदो नामा आनै? फुङावबो ओंखाम जास्लाबबोआखिसै जोङो सोरां बारां फैनाय जाबाय। औ औ एसे हरग्रोदो दा आदानाव बिना होफिनसै। मोनमारसिगोन। पन्सास थाखायानो थोआ होमबा? 50 थाखा हरदेरबावदो थोनाय नङाना। 50 थाखायानो थोआ होमबा? थोआ। र' लायनि आं होमबालाय। आदा थाब दाफै फैसा लांखालायनानै। फैगोनलै आनै थेंक इउ।